खालामानो इसोरखौ समायहोनो थाखाय खालामो। तारमाने इसोरनियाव रंजा। पौला बुंदों फिलिपियाव रंजा आरो आं नोंसोरखौ बुङो रंजा फोरबोनियाव इसोरनियाव रंजा। सेंग्रा सिख्लाफोर फंबाय बिनानावमोन जिया गोथार जिया गोग्गो जिया मोजां बेफोरखौ मावनानै रंजानो सोलोंदों। जिखौ मोजां होननानै बुङो बेखौ मावनानै रंजानो सोलों। जिखौ बयबो बाख्नायो बेखौ मावनानै रंजानो सोलोंलाय। गोरोन्थि खामानि मावै रंजानो हास्थायोब्ला बेयो नोंखौ सोगाबगोन, बेयो नोंखौ दुखु होगोन। रावहाबो खहा गैया नोंहा। रावबो गाबनो गोनां जानाय नङा, नों गाबनो गोनां जागोन। बे रोखोमै रंजानायनि थाखाय रंजा। जोंहा उदांस्रि दङ। मा रोखोमै रंजानो हानायनि उदांस्रि सोरजिगिरि इसोरा जोंनो होदों। नाथाय गोसोआव लाखि बेबादि रोखोमै नोंनि रंजानाया नोंखौ दुखु होगोन नामा बेखौसो सान। इसोरनि बाथ्राखौ दोनथ'नानै आं बे समावहाय बुंदों। नाथाय बेखौसो सान नोङो बेसेबां इनडिसिप्लिनै रंजागासिनो दङ। डिसिप्लिन गैथारानो जालांदों दिनैनि जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा। डिसिप्लिननि थाखाय गेदेर मानसिफोरजों लोगोसे जिरायदों। खाथियाव सोर दङ मिथिया बिसोर। जों गावनि सोरगिदिं दावबायनो गैया। दसे सम सोरजोंबा जों लोगो मोनलायदों बेजों एसे सम होनांगौ रायज्लायनांगौ थुरानो गैया। मेनारलेस मबाइलावसो बेस्थ'। मबाइलावथ' नोङो नोंनि न'आवबो नायहैनो हायोना फ्रि समाव नोंनि हारसिं समाव। खिन्थु बेयाव जे सोरबा मानसि दङ बेखौ जे नों गाबोन लोगो मोनफिननाय नंला एसेसो सम मोना। बेफोरखौ बुंनांगौ आरो जोंनि गेजेराव बेफोरखौ फोरोंनांगौ आरो मानसि हिसाबै बेखौ साननो हाया आरो मा गेदेर बाथ्रा बेफोरो। मेनार गेजेर अबे बायदि आखलजों नों जेबो जाया। लाइफआव डिसिप्लिन गैयाब्ला रावबो जेबो जाया। सों बिसोरखौ जायफ्रा देरहादों, सोंहैथां बिसोरखौ जायफ्रा सनानि माला गानदों। लाइफआव बिसोरहा मा डिसिप्लिन दङ, मा स्ट्रिक्ट मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों गाव गावखौ बानायनो सोंहैथां अबेबायदि रोखोमनि जेरावबो सौहैया। रावखौबो हरमानो रोङा, रावनिबो बाथ्रा साननो रोङा। सोर आंजों लोगोसे दङ एसेखौ रायज्लायनो मान होनो सोलोंना। मा रायज्लायदों बेयाव एसेखौ रायज्लायफानो गोसो खालामना मोजां गथ' होननानै बुंनो नांगोन। बाथा खालामासै, फंसेबो रायज्लायासै, मा बुंनो होननानै साव होनो होननानै साव होआथ' मानसिफ्रा आं साव होनोसै साव होबा बिदि नङाथ'। बिदि सिरायनाय बिदि आं साव होनोसै नोङो साव होबा बिदि नङाथ'। सोरनिबा दुखु मोननाया नोंनि साव, सोरखौबा नोङो दुखु होदोंबा बेजार होदोंबा बेनोथ' साव। आरो बेखौ लानानै नोङो आवगायनो हाया। डिसिप्लिन सोलोंनाय जिबनाव मोनफा मोनफा रोखोमनि सोलोंनायाबो दङ, गासैयाबो दङ। सोरहा गैया मबाइल? आंबो दिहुननो हायोबा गेलेनो हायो, नायनो हायो। आं खालामगोन जेब्ला आंनि फ्रि समखौ आं खालामगोन बेखौबो। नाथाय सोरबासो दोङो आं बेजों रायज्लायनांगौ सम होनांगौ, बिसोर मा रायज्लायदों बेखौ आं सोलोंनांगौ। सोलोंनो हायोथ' रायज्लायनायनिफ्राय गोबां सोलोंनो हायो। गेदेर गेदेर मानसिफोर दङ बिजाब फरायनायनि हुदाफोर गैथारा। बेनिखायनो जोंनि खर'आ नैबे ससियेल मिडियाफोरजों नंबां जाबांजों जोंहा परिपुर्ण जानानै थाबाय। गोसोआव मा दङ नोंहा बे नंबां जाबाङाबो बेफोरसो बे मोनसे मेम'रिसना मेम'रिसो बियो। जोंनि मबाइलफ्रा मेम'रि थायोना बेसेबां जिबि थायो 256 लागि थायो जिबि। आरो दायो माबाबो जिबिनि सायाव मा दङ जिबि दङ, जिबिनि सायावहाय जिबि दङ। खिन्थु मेम'रिया फुल जायोब्ला बे सोबावनो हायो हाया। नोंहा नंबां जाबांजों 256 जिबि जाखाबाय सोबावनो हागोन ना? जोंनि बे सेंग्रा सिख्लाफ्रा गावसोरनि बे खर' मेलेमखौ बेसेबां गोसोआव लाखिनो हानाय बेसेबां जिबिबा इसोरा जोंनो होदों जों मिथियाखै। गोबां जिबि जागोन इसोरा होनाय बे मेम'रिया। खिन्थु बेखौ नोङो नंबां जाबांजों सुफुंनानै लाखियोब्ला मोजां आखुआव थाबावगोन थायो। ओमफ्राय माबा मोनसे नायोब्ला मोजांखौ नायनो सोलों। डिसिप्लिन खालाम, सेल्फ कन्ट्रल।
गावखौ हमथा नायनो लुबैगोन मानसिया एन्टारटेनमेन्टजों थांनानै थानो हाया माब्लाबा बेयो गोनां जोंनि माइन्डखौ रिफ्रेश खालामनो माब्लाबा बेयो गोनां जोंनि माबा मोनसे माब्लाबा दुखु मोननाय मा मोननायफोरावहाय माब्लाबा एन्टारटेनमेन्टनि गेजेरजोंबो जोङो मा खालामनो हायो अबसे गावखौ जों एसे रिफ्रेश खालामनो हायो नाथाय नों जे बेजों थांनानै थानो हागोन बे नङा ओंखायनो सेल्फ डिसिप्लिन गावखौ डिसिप्लिन खालामनो सोलों सोरबा गेदेर मानसिनि दुखु मोननाय बेफोरनो मोनफा मोनफा साव हिसाबै जोंनि जिउआव फैयो साव आरो बोरखौ फोथायो खारन बाइबेला बे मोननैखौ बाथ्रा बुंदों बाइबेलखौ फोथायोब्ला बे मोननैखौ जोंनि जेनेरेसना फोथायनांगौ जोंनि मानसिफ्रा फोथायनांगौ नोंथांमोनहा फोथायनांगोन बाइबेल फोथायो खारन बाइबेला बे मोननैखौ बुंदों साव आरो बोर जोंनि इसोराबो बेनाव बोरबो दङ बेनाव सावबो दङ बोरबो दङ सावबो दङ जायफोरा बे इसोरखौ गोजोन होयो बिसोरनि थाखाय बोर जायफोरा बे इसोरखौ दुखु होयो बिसोरनि थाखाय साव बाइबेला बुंदों बेनि हुकुमफोरखौ मानि आरो बेनि उनाव जों नायबावनि मा होनना बुंदों बे इसोरखौ गिनाय मानो गिनांगौ खारन जेखि मावा मानो बिनि बिसार दङ सेंग्रा समाव सिख्ला समाव बावगारनो नांथारै बाथ्रा जाबाय नोंहा इसोर दङ इसोरा बिसार खालामनांगौ इसोरनि सिगाङाव जोङो गसंनांगोन नाय जों करन्थियाव थाङो जिथियाव करन्थिया नै करन्थिया नै करन्थिया 2 Corinth 5:10 नै करन्थिया 3:10 मानोना जोङो बयबो बिसार खालामजानो थाखाय ख्रिस्ट'नि सिगाङाव नुजाथारनांगोन साफ्रोमबो बे देहायाव थानाय समाव जायहा जेरै मावदों मोजां एबा गाज्रियानो जाथों गाव गावनि मावनाय बादि बयबो बान्थाखौ मोनो ख्रिस्ट'नि सिगाङाव गसंथारनांगोन आरो बिसारा मानि सायाव जागोननो साफ्रोमबो बे देहायाव गोथाङै थानाय समाव मा मावदों बिनि सायाव बिसार गाबोन जिसुनि सिगाङाव जेब्ला नों गसंगोन बिसारा मानि सायाव नों दा मा मावदों अबे देहायाव थानाय समाव दिनै गोथाङै थानाय समाव नों मा मावदों हायो मा मावनो गोसो मावनो हायो नाथाय बावगारनांगौ बाथ्राया मा बिसार दङ जेब्ला बे गासै बाथ्राखौ बावगारगोन ना जोंनि सोलिनायफोरा नाय माबोरै जायो मा रोखोमनि जायो आंहा सोरजिगिरि सासे इसोर दङ बियो गावनि मोजां मोनसे थांखिनि थाखाय आंखौ दादों आंखौ सोरजिदों बे बाथ्राखौनो बावगारो आङो उदां नङा आंनि सायाव सासे इसोर दङ बे बाथ्राखौ बावगारो आं सानसे बे बुहुमखौ नागारनानै बे इसोरनि सिगाङाव आं गसंनो गोनां जाथारगोन दिनै आं मा मावदों माबोरै सोलिदों बेनि सायाव आंहा बिसार दङ बे बाथ्राखौ बावगारोब्ला मानसिया मानो लेथ्रा जाया जानो मानसिया मानो गासैबो रोखोमनि गाज्रिखौ मावनो हाया जानो बेनिखायनो बुंदों सेंग्रा सिख्ला समाव बे बाथ्राखौ दा बावगारथार खारन बे मोनसे माबैसो राफुनाय जोङो रावखौबो नामनि बायदि आरो सेंग्रा सिख्लाफ्रा रावखौबो नामनि बायदि मोनो स्पेसियेलि जायफोरा बिथिं एसे माबासोनि जाबाय 22, 23, 24 जायफोरा फरायबायबो केरियारबो बानायबायबो बे समाव रावखौबो नाङा होननानै बुंनो हानाय जायो आथिं आखाइ राबाय थाखा फैसा दंसै गाव साख्रि मावसिनोलाय दाख्लै आंजों सासे फंबाय थांफादोंमोन जाया डक्टर 10 बोसोर बैसोआवनो फोजोबदों 23 इयार्सआवनो फोजोबदों सेंग्रा हेन्डसाम सेंग्रा डक्टर MBBS डक्टर फोजोबबाय दायो PG खालामनो नेगासिनो दङ स्पेसियेलिस्ट खालामनो काउन्सिलिंनि थादों इन्डिपेन्डेन्ट जायो आरो फाइनान्सियेलि बे बयबो सेंग्रा सिख्ला समाव रावखौबो नाङा आंनि थाखा फैसा आं दिहुनदों आं जागोन आं लोंगोन
independent देहा लानानै रावबो नोंखौ हमनानै दिन्थिनो गोनां गैया बेबायदियाव माब्ला बहा थांनानै मा खालामस्लाबो नुस्लाबनाया आसरित सोरनिबा बाथ्राखौ नायोब्ला हाब माब्ला थांस्लाबखो हाब माब्ला थांस्लाबनानै बिब्दि जाहैखो होननायखौ इन्डिपेन्डेन्ट बिसोरो फिजिकेलि बोलोग्रा अबेबायदि बोलो थानाय समाव अबेबायदि मोनसे उदांस्रि थानाय समाव इसोरखौ बावगारोब्ला मा लेथ्रा जाया बेनिखायनो बाइबेला बुंदों सोरजिगिरि दङ बेखौ गिनो बेखौ मानिनो बेखौ गोसोखांनो दाबाव नों बावगारोब्लाबो बियो दङ जोबनायाव बाथ्राया बिसोरना नों बावगारो जानो हागौ अब्लाबो बियो दङ आरो नोङो सानसे बेनि सिङाव गसंनांथारगोन साननो गोनां बाथ्राया बेसोर सेंग्रा सिख्लाफोर फंबाय बिनानावमोन अनजाग्रा ख्रिस्ट' फोथायारि दंमोन जों बुहुमाव दसेनो जों इसोरनिफ्राय फैदों आरो बिनियाव जों थांफिननांगोन जों संसाराव माबोरै सोलिदों मा मावदों बे गासैबो हिसाब होनो जोङो थांफिननांगोन बेनिखायनो मेथाइ रोजाबगिरिया बुंदों दा मा मोखाङै आं नुजाबावगोन मेथाइ गावनि एसे रियेलाइजेसन फैदों आरो बेहा आं मा मावबाय थादों आं माबोरै सोलिबाय थादों माबोरै दिनैसिमाव आङो दिनै मोनदों जानो हागौ मेथाइ सुजुगिरिया गावनि बाथ्रा नङा जानो हागौ सोरनिबा बाथ्रा ओरैनो लिरा मेथाइफोरखौ माबोरै आं गसङो बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थानानै आं माबोरै गसङो मानसिया इसोरखौ नागारनानै मोजां जानो हाया खारन इसोरखौ नागारनायनि उनाव मोजां आरो गाज्रि मोननायाबो जेबो ओंथि गैया जायहा इसोरखौ फोथाया बेनि थाखाय मोजाङाबो ओंथि गैया गाज्रियाबो ओंथि गैया बेनिखायनो एथिस्टफ्रा गुबुन माबा जायो एसे गिथावना टाइपनि जायो जायफ्रा इसोरखौ फोथाया खारन मोजां मावब्लाबो बिनि बान्था होग्रायानो गैयाब्ला गाज्रि मावब्लाबो साजा होग्रायानो गैयाब्ला जेखि जाया गोसो बायदि मा खालामनो हायो मावनो हायो बिथांमोना इसोरखौ फोथायै मानसिफ्रा गिथावना जायो जोङो बाइबेलावहाय जोंनियावहाय मोनसे जोंनि गुबुन सासे फोरोंगिरिया गले रेफारेन्सआव लाबोबाय थादों बै फिसाज्लानि बाथ्राखौ लुकासनि 15 बालाबनि फिसाज्ला सासे धोनि मानसिया सानै फिसाज्लाफोर दंमोन जों आं जोबनाय मोनसेल' बाथ्रा फरायगोन बेनिफ्राय आरो बेजोंनो फोजोबनायाव फैगोन लुकास 15 बालाबनि 15नि 15नि जोङो बेयाव फरायनो थांनायनि सिगां बेयाव फरायनायनि सिगां जिसुआ बे बाथ्राखौ खोन्थादों जिसुआ मानसिफोरखौ बुजिहोनो संसारनि सरासनस्रा जाबाय थानाय जाथायफोरखौ बाहायनानै मानसिफोरनो बै सोरगोनि गोनां बाथ्राखौ फोरोङोमोन आरो बेयावबो बिब्दिनो बेयाव फोरोंदों सासे धोनि मानसिहा सानै फिसाज्लाफोर दंमोन आरो सासेया उदां जानो लुबैबाय इन्डिपेन्डेन्ट जानो लुबैबाय बिफानि सिङाव थानो गोसो गैला बिफाजों लोगोसे थानो गोसो गैला आरो जिसुआ बेयाव बिफाखौ सोरजों रुजुदों इसोरजों रुजुदों बेनिखायनो बियो बिफाखौ रेजेक्ट खालामनानै थांबाय आंनि अधिकारखौ आंनो होदों आंनि मोननांगौखौ आंनो होदों थारमाने बिफाखौ रेजेक्ट खालामनाय माने इसोरखौ रेजेक्ट खालामनायनि बाथ्रा बेवहाय बुंदों आरो बियो बिफानिफ्राय गावनि मोननांगौ खिनिखौ लानानै मा खालामगोन गोजान मोनसे हादराव थांबाय होननानै बुंदों आरो बे बिफानिफ्राय गोजानाव थांनानै बियो मा रोखोमनि मानसि जाहैखो बेयाव जोंनो मोजाङै फोरमायदों गासैनो गाज्रि खामानिखौ मावनानै बियो मा खालामगोन बिफानिफ्राय मोननाय थाखा फैसाफोरखौ बियो गारसोमबाय बेखौ बेवहाय जोङो बुंदों नाथाय हल्ल'आव बुंनाय हल्ल' आरो सत्र'खौ फरायदों बियो अमाफोर जानाय बिथाइफोरखौ जानानै उदै बुंहोनो हास्थायदोंमोन मानोना रावबो बिनो मुंबो जानाय मुवाखौ लागाय 17 बे समाव बिनियाव बे साननाया सफैदों आफानि न'आव लेंफोरानो जाथ'नो हायै जासे आग्लाय जानाय मुवाफोर दं नाथाय आङो बेयाव उखैनायजों थैनोसै आफानि न'आव लेंफोरानो बै समाव बियो नैबेबायदि मोनसे अबस्थायाव फैबाय आरो बे अबस्थायाव बियो सोरखौ गोसोखांदों
बिफाखौ गोसोखांदों बेवहाय जोङो नायो आरो मानि रायजादों बियो बेयाव थाबाय थायोब्ला आं थैनोसै गावनि जे अबस्था बे अबस्थाखौ बियो रियलाइज जादों मोनदांदों सानखांनो हादों होनना बुंलांदों गावनि जे अबस्था बे अबस्थाखौ बियो सानखांनो हादों आरो बियो सोरखौ गोसोखांनो हादों इसोरखौ गोसोखांनो हादों बिफाखौ गोसोखांनो हादों आं बे जायगाखौ नागारनानै थांनो नामा आं बेयावनो थाबाय थायोब्ला थैसिगोन होननानै सानखांनो हादों मोनदांदों जोंहा माब्लाबा बेयावनो थायो बेयावनो जोबो जोंनिया मोनदांदों मिथिदों आं बेफोरखौ मावबाय थायोब्ला सेस जासिगोन आं बेफोरखौ खालामबाय थायोब्ला जोबस्रांसिगोन मोनदांदों मिथिदों but that is not enough बे थोजासे नङा नों मोनदांनायाव बेबायदि आखल आखुजों नोङो सेस जासिगोन नों मोनथिदोंनायाव बेफोरखौ खालामबाय थायोब्ला नोङो जोबस्रांनो हागौ मोनथिदों बियो थोजासे नङा what did that young boy do बे सेंग्राया मा बुंनाय बियो मोनदांबाय मोनथिबाय सानखांनो हाबाय बेयाव बे थायाखिसै he left the place बियो बे जायगाखौ नागारबाय नागारनानै बिफानियाव फैफिनबाय बियो नोंथाङा जास्ट सानखांनो हादोंब्ला बेयो जेबो फाराग खालामा बबेबायदियै नोंनि जिउआव सोलिनाया नोंनियाव गोबां खहा लाबोदों नोङो बेजों सेस जालांनो हागौ बेजों नोङो जोबस्रांलांनो हागौ बेखौ मोनदांनाय आरो मिथिनाया थोजासे नङा will you leave the place नोङो बे आखलखौ नागारगोन नोङो बे जायगाखौ नागारगोन नों इसोरखौ गोसोखांगोन नों बिनियाव फैफिनगोन that will make all the change बिसोर गासैबो सोलायनायखौ लाबोगोन नों जुदि सोलायनो नोंनि प्लेस नोंनि पजिसन नोङो सोलायनो थांखि नङाब्ला थैगोन आं गोजोनो मानोना very happy ending बे सल'आ जों फिल्मफोरखौ बिदि लुबैला happy ending गासैबो मोजां जोबनायखौ जों लुबैयो आरो जिसुआ खोन्थानाय बे सल'आबो happy ending बेयो बे जायगाखौ नागारबाय नागारनानै बिफानिसिम फैफिनबाय बिफानिसिम जेब्ला बियो फैफिनबाय अब्लाना बहुद गेदेर माबा जाबाय सेलेब्रेसन जाबाय बिराद मोजां बिदाया एसे रागा जोंदोंमोन बिदायाबो उनावहाय मानिबाय गनायनानै लाबाय रंजाबाय बेसे मोजां नाथाय बे सल'आ हेपि एन्डिं जानाय नङामोन मोजां जोबनाय गोजोनथाव जोबनाय जानाय नङामोन जेब्ला बियो साननानैल' बुजिनानैल' थागौमोन नाथाय बे जायगाखौ नागारनाय नङामोन अब्ला बियो गोजोनथाव मोनसे जोबनाय जानाय नङा नोंहाबो हेपि एन्डिं दङ मोजां जोबनाय नोंहाबो दङ जुदि नोङो नागारोब्ला मोनदांनानै बेनो थाबाय थायोब्ला बे गथ'आ बेयाव थैगोन आङो थैसिगोन होननानै मोनदांबाय नागारबाय बियो आरज खालामनानै खुलुमगोन जों प्रग्रामफोरखौ ओरैनो खालामो आं मिथिगौ बे जि रिभाइभेल प्रग्राम बेखौ खालामनायाव नोंथांमोना गोबां हाजार थाखा खरस खालामो आरो बे ओरैनो नङा बेनि गेजेरजों रिभाइभेल मानि थाखायनो जों सोलायनाया फैगोन जोंनि गेजेराव आरो बोसोरनिबो बिदिनो रिभाइभेल जागोन थांगोन रिभाइभेल जागोन थांगोन रिभाइभेल जागोन थांगोन नाथाय रावबो सोलायनाय नङा प्रग्रामफोरा मिनिंलेस बेनिखायनो सोलायनाया फैगोन जेब्ला जों गोसोखौ जों व्यक्तिफोरा थि खालामदों इसोर दङ आरो बेखौ फोथायनायाव जोबनो गैयै गोनांथि फोथायाखैमोनब्ला बेयो नोंनि थाखाय मोनसे बहुत स्पेसियेल टाइम नोंनि बे मोनाव लानाय जि डिसिसन बेयो नोंनि गुबुन जिबनखौ सोलायनो हागोन
one right decision can change the whole life. 사실 만신이 만세 치 decision 아니 어떤 스폰서이다. Denilai sama dos bersegiman, denilai sama pas bersegiman, saking nahan, bayi bersegi, bayi di Bible program awal, ang siman sedis kelawan, yang diberi sebagai saudara, lagi ini, isu doa nanti ciuman, matanya bayi sekolah. Kulun sibuk kami bersekutu kalah, dan dia kalah mungkin. Aku cakap sudah itu mau itu, besok jadi apa nang, jadi kulun nang, jadi sibuk nang, jadi bini kamari bermula wang ini, sana ayah nang, besok ayah nang. Ang biasa tayo, ang dong. Ada jadi bicara asal segini dong, ada segini semua. 그러나 있으면 많은 앙탕나타는 앙 이스라엘이 먹고 다니 이스라엘은 그것을 그럼 이곳은 나 이스라엘이 가이잖아 무장 지문이야 랩트야도 뭐 가즈야도 뭐 스리랑야도 뭐 트리야도 뭐 문담들만 남들아 이스라엘이 자 탐바이만 Kesekan pinanai, beza kalau punakan nanai, nama isu punya cabang nanai. Amat tu kena nama, dan yang tu nanti kena. Amat sebasikap nanai, amat saya yang lebih jauh, dan yang tu nanti kena. Saya sudah nanti dekat cabang nanai. Oiba kurung layan bisikan dan dalam sumber serba me kembali ke sana aku disini putri nama saya dah saya tahu yang sekarang jadi kelama sesaman kita kayak aku sekarang nanti dulu hidup dalam serba keselamatan. Alam itu bukan kena itu kawan. Sebab ini serau musuh dan dewa itu musuh namu. Enam kaya, kawan dia. Kau ni kesebut kalau nak kita. Alam itu bukan kena itu kawan. Sasi itu musuh angga. Alasnya beri menangkan. Ego sama ni pun tak musuh kawan. Kawan ini ya. Kesel jadi macam decision nama kaya. Is all meaningless until you. Sombong, kawan berbesar mengenasam, kawan anda misalnya saya mencium, aku mencium, kawan tinggal besar, kawan amal bawa, jadi mencium pasang decision nanti dia, aku mencium, sebab asal Lawan dia apa? Dan kalau ini bertakkan bos mana itu bisa ni lagi semua, bisa ni lagi semua. Boy itu misi, apa sih? Dan ini medisi senang ini semua selera. Masih saya bersikap untuk ini besar, nama di sisi nanti diserang juga. Masih saya bersikap diserang nanti diserang juga. Semua bisa kamar itu mau, mereka kamar ini sakit sangat sudah berlalu.
जों गावनि बोलोजों हाया माखासे खामानिफोरखौ नागारनो इसोरनि सहाय इसोरनि हेफाजाब मोनोब्ला जिखौ मावै मावै जों गोसो जालांगासिनो दङ जिखौ खालामै खालामै जों असान्थि जालांगासिनो दङ इसोरासो हेफाजाब होदों बे इसोरनि हेफाजाब नांगौनि आरोबाव दसे सम होदों बेनि उनाव आं इसोरखौ फोजोबगोन मोनसे बुंबाय जायगा सिखारदों सानथाम बे समाव ओरैनो थाङाखै हाजार हाजार बे खरस जालायनो थाङाखै नोंथांमोनखौ नुनानै रंजानाय मोनदों Last minute, sebab menegakkan dongga. Isra bertahun Entah ada mau temani sambil aku senang, aku senang. Indonesia. Hamba sih harus kami. Sejak orang kuat Aisyah, nengni bacaku nengke tang ada kamani mana. Dia jadi kesesino hablannya, seni bikin sino hablannya sekiannya. Nengni bacaku bagus sekali, kebanggaan macam si bombnya, kebanggaan, ziu, asal. Ezra itu sangat ini baca kursus sekolah. Ayah lihat lagi. Perbuatan saya pada ni, besar untuk tangkiran ini mesti usul. Nami sekolah nanti nanti, nami hefasan nanti nanti. Jadi saya tangki bertemu lagi, nami personal berjiwa apa. Saya tangki bertemu lagi, jika mau punya pun kau ni boleh senjata ini. Dan soal itu, ada ini besi moment, jisu, besok kita nak apa ni? Kesal, lagi lagi. Ada nunggu sekolah itu tanah. Saya sekarang nunggu orang dari siu, no lawai kan? Tanah dari nunggu sekolah itu bisa. Saya pernah ini kesana so. Rongzanai mesti semua nanti andai dalam terlebih besar dia berkata itu lah besar kamu itu lah sesuatu yang finito dan besar rongzanai mana dan besar rongzanai sudah kita tu nazar dan ibadah kita sasi macam ini sesuai dia semua orang rongzanai itu sasi orang Nani kemarin bersama dengan kau cikam, kau selaya, nani sekali nani nasa, nani bodoh, nani semua itu. Vitamin ini saja, vitamin ini mukor, bekerja selaya, nani semua. Hamba siapa ini rasa patah itu ada saya faham dan lain macam ini sesuatu lagi, vitamin ini semua itu. Namun siapa pun mengucapkan Yesus Muhammad. Amin. Amin.